जोंनि खामानिया बेनोखासै बेखौनो मावबाय थागोन आरो मावलांबाय थानांगोन माने खामफोरखौ सेरजा सिफुं जों बिदि थांनानै जेसेबां हायो एसेबां राननानै हैगासिनो दङ सिगांनिफ्रायनो। दा बोखांबाय बोनानै एसे साउन्डखौ टेस्ट खालामनायदो। एक्सन दा नैबे गंनैखौ रेडि खालामबाय बेखौ गुफुराव हरनाय जासिगोन। साउन्डआथ' नायखांखाबाय दहाय गंनैजों एखे दा बेखौ जुनांगौ। नै दा सफैबाय मेन र'डआव बास नेगासिनो दङ। बासआ फैब्ला बेखौ सोनानै हरनोसै। क'क्राझार टु गहपुर बासाव सोना हरनोसै गहपुरनि नालाय। बिराद मोजां पेकिं खालामबाय जेबो जालाङि मोखाङा स्पन्ज लाबाय थाबाय एखे सेम। सोरबा गोजानावबाबो मोननो हायो आरो मोननायनि सुबिदा दङ। सोबाय अखा हाबाय अखा। दा खुलिगोनदां दा उन्दुदों खोमा। थांबाय बेनोमोन जों बेयाव सोना हरबाय एबार गहपुराव थांसिगोन। अखाबो हाबाय नै जोङो थांनो जारला दाना। गंनैखौ लाबोलायबाय नै आरो दाबसे जायगायाव लांसैलाय दहायनिया गंसे हरखांबाय गलदरिनाव। अखा हानानै एसे गुसु जाबाय बोनांसिगौ। गंनैखौ लालायबाय दाबसे जायगायाव होना फैनोसैलाय बेखौबो लालायबाय आरो गंनै ओंखारलायबाय दाबसे जायगायाव सासेयावहाय नै गामिखौ मोनथारनोसै। दाननाय खामानिया जोब्बाय नालाय दानिया फुरा साप्लाय खिन्थु खामानि दंसै बाइकआवनो लानानै फैगोन। दा जायगायाव सफैबाय नै खामखौ नायबाय मोजाङानो जोब लाबाय आरो बिसोरबो। नैबे गंसे खामखौ रेडि खालामगासिनो दं। दा बेखौ दाबसे जायगायाव हैनो नागिरदों ओमफ्राय फुरा कमप्लिट जाखाबाय आरो एसे नैखौ माने साइज खालामदों बेखौ फुयोब्ला एसे साफा जायो। दिनै कम्पानिनिफ्रायनो जुरि लायबाय नै दाबसे जायगायाव बेखौ हैनो थांसिगोन। मा लादों सिफुं लादों गंथाम दङ ओरैहाय खाम सासे मानसिखौ लोगो हमहैगोन दा बेखौ होनानै फैगोन। बेसेबां गोजानाव हैयो नायबाय थाबानो जाबाय। ओरैखो आद्रा जानानै दङ खामानिफ्राबो। बे जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पट। ओरैहाय नै बे आइफवालि ब्रिज दं गोदान। दा जों बेसेबां मोनफैबाय जों सानथिफुराव थांनो नागिरदों। दा जोंनि खामानियाथ' बेनोसै जाहैबाय नै खाम लादों सिफुं लादों। जाहैबाय खामनि गोमनाय। जोंनि खामानिया बेनोखासै बेखौनो मावबाय थागोन आरो मावलांबाय थानांगोन माने खामफोरखौ सेरजा सिफुं जों बिदि थांनानै जेसेबां हायो एसेबां राननानै हैगासिनो दङ सिगांनिफ्रायनो दाबो रानगासिनो आरो उनाव रानबावबाय थागोन। बेखायनो सोरबाफोर जुदि नांगौ जायोब्ला जों बिदि राननानै हैनाय जोंना खाबु दं नालाय सुबिदा खालामना होदो आरो बयनिबो थाखाय। आफादनि बादायलायनाय मोसानाय जागासिनो दङ।
फुंजानि ओंखारलायबाय नालाय बेरे फुंजानि जों दिनै माबायदि हारिमु सिबिनो थांगासिनो दं नै दा बेबायदिनो खामखौ जों हैनाय जायो दिनै जों बिजनिफ्राय ओंखारबाय रङियासिम थांगोन ओरै गहपुर साइडनिफ्राय फैगोन दिनै लांनो दिनैनि लांनाया गंसेल' माखासेखौ एसे उनाव साप्लाय खालामसै दिनै इसोरखौल' फैगोन दा बेबायदि आरो खना खनला जेरावखि थाया मानो सोरबाफोर लांनाय लाबोनायनि उसुबिदा जायोनि ना बेनि थाखायनो जों दिनै ओरै खालामगासिनो दङ लांलाय लाबोलाय दा नै सिफुंबो दङ बरिया सिफुंबो दङ नै सफैबाय जायगायाव बिराद इमारजेन्सिमोन हाखु-दाखु जाबाय सानसेयावनो खारलायनांबाय होमबा दिनै जोंनि बे राननाया एसेयावनो जोबथ'बाय आरो उनाव नेक्स्टआव माने बेफोरबायदि भिडिअ लाबोनो नाजाबावगोन नेनानै थाबाय था नोंथांमोना जुदि गोजानबा कन्टेक्ट खालामलायनो हागोन होमबा एसेनोसै बाय लोगो मोनगोन उनाव